खुलुमबाय रायजोफोर गासैखौनो आरो दिनै जोङो रायलायगोन दाख्लैनो आं खोन्थाखादोंमोन जे आङो तामिलनाडुनि मोनसे टाउनाव बेरायनो थांगोन आरो बिनि सिचुवेसनफोरा माबायदि आं नोंथांमोननो खोन्थिगोन होननानै आङो एसे माने भिडिअ बानायना लाबोदो नोंथांमोननो खोन्थिनो थाखाय माबोरै दा सिचुवेसन सलायगासिनो दोङो आरो बिनि थाखायनो बे भिडिअखौ बानायनाय जाबाय। गतिके नोंथांमोना नायबाय था बे भिडिअखौ आङो मोननैसो माने फिसा फिसा भिडिअ बानायनानै लाबोदों नोंथांमोननो खोन्थिनो होननानै दा माबायदि सिचुवेसन जानानै दोङो आरो गोबां कम्पानि ओरैबायसा जाना दं दा मानसिनि थाखाय माने बन्द जानो गोनां जालांदो जेराव माने खामानि मावग्रा मानसियानो गैया। आजिखालि जेसेबां माने बाहेराव कम्पानि दंना फिसा फिनला बेफोराव बांसिनानो जोंनि आसामनि बा बिहारि मानसि बेफोरनो बांसिन खामानि मावनानै दोनबोदोंमोन। नाथाय बे भाइरेल भिडिअनि थाखाय आरो दावराव दावसिनि थाखाय गासैबो दा न'आव थांजोब्बाय नालाय गोबां मानसिनि माने गोनांथि जाना दं आरो जोंनि कम्पानियावबो दा बर्तमान माने लाइनानो सलायाबायसा जाना दं। खमसे खम 2000 मानसि जों आवगायो सानाव आरो हराव लोगो लगायनानै माने 2000 जन मानसिया खामानि मावोमोन। नाथाय दा 1000 मानसिबो गैया बायसा जाना दं। हराव कम्पानिया बन्द थायो, हरनि खामानि मावग्रा मानसियानो गैया दा आरो कन्ट्रेक्टफोरा जेमान कन्ट्रेक्टर दंमोन बिथांमोनहा गामिनिफ्राय लोगोफोर बा गामिनि मानसिफोरखौ लेंहरनो थाखाय खोन्थागासिनो दं आंनि सिगाङाव। नाथाय आङो नोंथांमोनखौ बिदि रिक्स लानो होआखै। जायफोरा गिनानै न'आव थांदो बिथांमोना जेब्ला नोंथांमोननि गोसोआ सान्ति मोनोना होमबा नोंथांमोना फैबानो जाबाय। फैयोबाथाय आङो निजेनि रिक्सआव नोंथांमोनखौ लेंहरनो नागिराखै, मानोना फैनानै आरो माबा मोनसे जाबा आंनावसो माने आरोबाव दायफोरा गोलैगोन। गतिके नोंथांमोना जेब्ला मोजां मोनो अब्ला हागोबा फैबानो जाबाय। आरो आंनि एड्रेसखौबो गोबाङानो कमेन्ट्सआव सोंहरगासिनो दं बबेयाव थायो बबेयाव थाया होननानै, मा मावो मा मावा। गतिके बेफोरखौ आङो उनाव रायलायगोन नोंथांमोनजों। गतिके दिनै जोंनि मैया गिदिंनो थांनाय आं बाजार ओरैबो खालामनानै लाना फैदों मार्केटाव थांनानै। गतिके बे भिडिअ खिनिखौनो दिनै खोन्थिनो होननानै आं बे भिडिअखौ बानायबाय नोंथांमोननो थाखाय। आरो भिडिअखौ लास्टहालागै नायजोबबानो जाबाय आरो नोंथांमोननि अननायखौ आंनो बिदिनो दा जाबायदि होबाय दं बिदिनो अननायखौ होबानो जाबाय। आरो जिबायदि किसुमाना नेगेटिभ कमेन्ट्सबो खालामबाय दं नोंथांमोनखौ आं खोन्थाखादो जे आङो आसलते दिनै 15 बोसोरानो जाबाय बे जायगायाव आरो बर' जि आं दा रायलायबाय दं गोबाङानो होनगासिनो दं जे रायलायनाया जाथारा माबा जाथारा। दा मा खालामनो, आंनि रायलायनायानो बिदिनोखाबा। आरो जोंनि गामिया आं खोन्थाखादोंआनो सिगांनो, जोंनि गामिया एकदम हारसाफोरजोंसो माने हावग्रिजोबनाय। जोंनि गामियाव मात्र 25 न'खर मानसिल' दंमोन आरो बिनि जेसेबां साइडफोराव जेसेबां न'खर माने गामि दंमोन सब हारसा गामि आरो खोला गालखैजा बांगाल गामि दंमोन। आरो बिनि थाखायनो जोंनि माने क'क्राझार बायदि बा अदालगुरि बायदि बि टाइपनि जाया आरो जोंनि रायलायनाया एसे ततला टाइपनि जायो, हारसा थांज्रां। गतिके बिनि थाखाय आङो नोंथांमोनाव निमाहा बियो। आंना जुदि माबाफोर गोरोन्थि जायोबाथाय नोंथांमोना निमाहा खालामबानो जाबाय। गतिके थ'दो भिडिअखौ नायनोसै। जोङो रबिबार खालि बिदिनो बाजाराव थांनो होननानै ओंखारना थांदोंमोन जोंहा गथ' गथाय लानानै। ओमफ्राय नोंथांमोना लामाफोराव सासेबो मानसि नुनो मोना, बुहुद खम। माने जे जायगायाव आवगायो गोबां जोंनि आसामनि बिहारनि थाफैनाय मानसिफोरा बेयाव एकदम ग्रिम ग्रिम माने माबाजोबना थायोमोन। नाथाय दाना मानसिफोरा खम जाजोब्बाय, बुहुद मानसि न'आव बिदिनो खारखोमा लांजोबदो। सोरबा सोरबा दरमाहा लानानै थांदो। बेफोर दखान पाहारफोरा सब बन्द गोजा, जेराव माने जोंनि आसामनि बिहारनि मानसिफोरा खामानि मावोमोन। आरो बिदिनो फिसा फिसा कम्पानि आं खोन्थानाय बायदिनो गोबां कम्पानियाव दा खामानि मावनो मानसियानो गैया। नोंथांमोना नुनो मोनदों दखानफोरा एकदम बन्द गोजा। लामा जिंफोराव आवगाय बेफोरो बाजार रखम एकदम लामा जिं जिं मार बुरजा दखान होनानै थायोमोन मानसिफोरा। नाथाय दाना बिदि नुनो मोना।
मानोना मानसिफोरा जाबायदि गिदो आरो गोबां मानसियानो माने ओरैबायसा जालांदो 10 दिनसो रुम सिङावनो थानानै ओंखारा गारा बेनि उनाव माने माब्लाबा खारखुमालांदो बिदि जानानै थादो बेयाव ओरैबायसा गिनाय फैदोंमोन मानसिफोरनाव नाथाय जोंनि खाथियाव बिदि जेबो जाथाय जायाखै जेबो आरो बिदि नुनोबो मोनाखै दिनैसिम आरो जि बायसा भिडिअ भाइरेल जादों बिदि जेरावबो जायाखै होननानै बिनि पुलिसफोराबो होनदों जे बेफोरो आवगायनि गोदोनि घटना आरो बेफोर तामिलनाडुनि घटनाजों जेबो माने माबा गैया आरो एसे एनला तिरुपुराव जादोंमोन नोंथांमोना सिगांनि भिडिअखौ नायदोंबा मिथिगौ बेयाव एसे दरमाहानि थाखाय जादोंमोन बिदि घटना नाथाय बियो गोबां दिनै मास 9 मास 10 माससो सिगांनि घटना आरो बेखौनो गोबां पलिटिसियानफोरा फैनानै मानसिफोरखौ बुजायफैदो जे नोंथांमोना सिमेन्टनि खामानि मावनो हागोन ओइ 10 ताला सायाव गाखोनानै कालार फोननांगौ बेफोरखौ नोंथांमोना मावनो हागोन बिदि होननानै लकेल मानसिफोरखौ सोंफैनायाव बिथांमोना हाया होनदों गतिके हायाबाथाय बेफोर खामानिखौ सोर मावगोन बे बाहेरनिफ्राय थाफैनाय मानसिफोरासो बे बायसा खामानिफोरखौ मावगोन गतिके नोंसोरो बिसोरदो बारा माबा नाङा बिसोर थाफैनायखायसो जोंनि रायजोआ दिनै एसेबां माने उन्नति जालांदो एसेबां माने डेभेलप जादों बिसोर मावनानैबो थाफैदो आरो बिदिनो नोंसोरो जायफोरा लकेल मानसि बिसोरखौ होनदों जे नोंसोरो बिदिनो दखान पाहार होनानै दिनै जाना थानो हादों बिसोर थाफैनो थाखायसो नोंसोरनि बिल्डिंआव जुदि इमान बुरजा बुरजा रुम बानायना दोनदो बे रुमाव सोर थागोन बाहेरनि मानसि गैयाबाथाय बिदि होननानै बुजायनानै बे माने माबाखौ समाधान खालामदो नाथाय बेनि उनाव बेबायदि जेबो माबा जायाखै बैफोरो दखानफोरखौ नोंथांमोना जिंखिजा नुनो मोन्दों बेफोर दखाना सब बन्द' जाजोबना दं मानसिनि थाखायनो बेफोर जायगायाव सब सानै साथाम जोंनि बाहेरनिफ्राय थाफैनाय मानसिफोरासो खामानि मावोमोन आरो दाना बिदिफोरबो माने गिनानै सब खारखुमा जोबलांदो आं नोंथांमोननो लामा जिंनिखौल' खोन्थिनोसै बाजाराव आंहा माने भिडिअ खालामनाय एक्सपिरियेन्स गैया आरो खालामफेराखैमोनबो दिनैसो आङो नोंथांमोननो खोन्थिनो होननानै एसे माने बाहेरनि माबाफोरखौ खोन्थिदो बिदिनो नुनाय जिंखैजा नुनाय बेफोरो फिसा फिसा कम्पानि बेफोरो आरो बेफोर कम्पानियाबो सब दा बन्द' जाजोबना दोङो नोंथांमोना नुदोंआनो भिडिअआव बिदिनो आरो गोबां गारि सालायग्रा मानसिफोराबो माने खारखुमा लांदो दा बुहुद गारि सालायनो माने मानसि नागिरगासिनो दङ कम्पानिफोराव मानसि नागिरगासिनो दङ नाथाय आं नोंथांमोनखौ फैनो थाखाय माने खोन्थाया नोंथांमोना जुदि फैनो इस्साबा फैनो हागोन आरो नोंथांमोननि गोसोसो आं माने नोंथांमोनखौ रिक्स लानानै माने फैनो होनो नागिराखै नोंथांमोना बिनि थाखाय आंनाव कमेन्ट खालामना गोबाङानो माने बिगासिनो दं नाम्बारफोरखौ बा एड्रेसफोरखौ नाथाय आं दासिमबो रावनोबो हराखै मानोना हरनाय लोगो लोगो आं मिथियो जाबायदि माने जाथाय जाबाय दं बा जादोंमोन बे भाइरेल भिडिअनि थाखाय आरो बेनो आरो गिनानै बेयाव थाफैनो गोनां दरखार गैया मास मोननै मोनथामसो नोंथांमोना न'आवनो खामानिफोरखौ था उनाव जेब्ला नोंथांमोना गोसोआ स्रां मोनगोन होमबा बेयाव फैबानो जाबाय नाथाय जोंनि थानाय जायगायाव दाबो जेबो बिदि दावराव गैया नुदों नोंथांमोना बे जोंनि कम्पानिफोरा फिसा फिसाया बेफोरो बन्द' जाजोबना दं गोबां बिदि फिसा फिसा कम्पानि गोबां दं बे तामिलनाडुआव जायफोरा तामिलनाडुआव फैदो बिथांमोना मिथिगो माबायदि दखान पाहारफोराव हिन्दी मानसिफोरा बा जोंनि जि बाहेरनिफ्राय थाफैनाय मानसिफोरखौ हिन्दी मानसियानो होनो बिसोरो माने खामानि मावनानै जागासिनो दंमोन नाथाय दा माने खामानि मावग्रा मानसियानो गैया जालांदो बैफोरबो बाहेरनिफ्राय थाफैनाय मानसि दा थाबायलांनायफोरा जोंनि आसामनि बिहारनि मानसिफोरानो बिसोरबो बिदिनो मावनानै जागासिनो दं भिडिअखौ नायजोबनायनि थाखाय साबायखर गासैखौबो आरो लोगोसे जायफोरा आंनि चेनेलाव गोदानै फैदो बिथांमोनखौ आरो आङो खावलायहरोदि जाहाथे आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामना लायो नोंथांमोना बिदि भिडिअ नायनो थाखाय आरो लोगोसे लोगोफोरजोंबो शेयार खालामलायनो हागोन आरो नोंथांमोना जाबायदि कमेन्ट्सआव आंनाव सोंहरगासिनो दङ ना कन्टेक्ट नाम्बार बा एड्रेसफोरखौ आङो होगोन लासैनो नोंथांमोनखौ दा दसे माने मा जाबाय दङ बांसिन दावराव दावसि होननानै मानसिफोरा गिगासिनो दं आरो गोबाङानो होनदो कमेन्ट्सआव जे जायफोरा फैबाय नोंथाङा रिक्स लानानै बिदि लेंहरनो नाङा
गामियावबो मावना जानो नोंगो जों गामियावबो मावना जानो हानाय बहुत खामानि दं नाथाय जायफोरा बाहेराव फैफेरा बिसोरो बाहेराव थानो एसे मोजां मोनो बा बाहेराव मासै दरमाहा टाइपनि फैसाखौ मोनो नालाय एसे थानो मोजां मोनो र' आंबो मिथिगो सेंग्राफोरनि गोसोनि खोथाखौ जोंबो आवगाय बिदिनोमोन दा गतिके मा खालामनो उपाय गैया दावराव दावसिफोरा बाहेराव एसेला जाखायोआनो आरो दा बे भाइरेल भिडिअनि थाखायसो जादों होनना जोङो मिथिगो गासैबो जे जाबायदि निउसाव होदो आरो जाबायदि भिडिअ भाइरेल जादों बेबायदि जेरावबो आङो खोनायाखै बा नुवाखैबो आरो जोंनि खाथियावबो बिदि जाफेराखै आंबो तामिलनाडुआवनो दंबायदोङो दाबो आरो गोबां तामिलनाडुआव थाग्रा सेंग्राफोराबो आंखौ कमेन्ट खालामदो लोगोफोराबो गतिके जायखिजाया भिडिअखौ नायनो थाखाय नोंथांमोनखौ धन्यबाद।